आं फुंजानि नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननो आं मोनसे बिफां दिन्थिनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय आं बे बिफांनि सायाव फंनैसो नोंथांमोननाव सोंगोन आरोना लोगोफोर नै बिफाङा बेनो आरोना माने बेखौथ' नोंथांमोना गासिबो सिनायखायो खोमा नै बियो जाहैबाय मोनसे नै अफिसनि खाथियाव रज'नानै दं आरोना लोगोफोर बियो नै बेयो नाथाय बेवहाय जेबो बिफां गैया नोंथांमोना नै नुनो मोनदों बे जाहैबाय मुदुफुल बिफां आरोना लोगोफोर मुदुफुल बिफां बेनिफ्राय बियो नै अन्थाइबारियाव रज'नानै दं आरोना लोगोफोर नै ओमफ्राय हाग्राबो मानफबनानै दं बेवहाय हाग्राबो मानफबनानै दं ओमफ्राय नोंथांमोनाथ' बेखौ सिनायखादो जानांगौ नै मुदुफुल बिफां आरोना बियो मैथ्रु बिफां ओमफ्राय आंनि कुइसना जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि कुइसना जाहैबाय बेयाव जेबो मुदुफुलनि जेबो बिफां गैया ओमफ्राय बे बिफाङा माबोरैहाय बेयाव फैनानै नै अन्थाइबारि नैयो माने बियो जाहैबाय अन्थाइबारि आरोना नै न'खौ सेफायनायनि बेयो अन्थाइबारि ओमफ्राय माने बेवहाय रज'नानै दं आरोना लोगोफोर बियो ओमफ्राय बियो माबोरैहाय बेवहाय रज'नो मोनखो लोगोफोर बेयावथ' ओरै बिफां थानांगौमोन ना लोगोफोर माने इयाव मैथ्रु बिफां बेलेग थाबावनांगौमोन बेखायनो आंनि कुइसना जाहैबाय लोगोफोर बेखौ नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरोना लोगोफोर बेयाव जेबो बिफां गैयालासिनो बेवहाय बोरैहाय अन्थाइबारियाव रज'ना थाखो नोंथांमोना कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना लोगोफोर बेखौनो आं कनफिउस जादों आरोना नोंथांमोना आंनाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बियो माबोरैहाय जाथावथाव आरोना लोगोफोर बियो जाहैबाय नै अफिसमोन आरोना ओमफ्राय बेखौ सेफायनानै अन्थाइखौ जाबजोबना दोननाय जादों बेनिफ्राय बियो माबोरैहाय रज'नो मोनखो बेखौनो आं कनफिउस जानानै नोंथांमोनाव माने भिडिअ खालामनानै फुंजानि सोंनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाफोर मिथिगौबाथाय कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना बियो माबोरै जाथावथाव